बर'फोरनि गेजेराव गोमानाय, लांखार जानाय, सोरजोंबा खारनाय बायदि जाथाया जोबनो गैयै जाफ्लेगासिनो। नंगौ, दिनैसिम बेफोर गासै जाथायखौ सानोब्ला बेनि बिबांखौ 500निबो बांसिनाव जों मोननो हागोन। फिन सासे बर' सुबुङा गुबुनाव खामानि मावनो थांनाया गोमाना दं। सावगारियाव नुनाय नैबे धेमाजि जिल्ला जनाय गालि कछारीनि जगदीश बसुमतारीया गोमाना दं। मिथिनाय बादिब्ला जगदीश बसुमतारीया पासीघाटआव खामानि मावनो थाहैयोमोन। बेबादिनो 10 मे खालारखालि हाथाय खालामनो थांनायनिफ्राय दिनैसिम गोमाना दं। गोमानाय जगदीश बसुमतारीखौ गोबां नागिरनायनि उनावबो दिनैसिम जेबो खौरां मोनाखै। बेनिखायनो सोरबाफोर नुयोब्ला 6003278994 नङाब्ला 7896055670 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो खावलायदों। 11 थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 11 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 11 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।